जिथिदुवा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो मिरुनि बिथोन बायदियै जेनाखि माखासे जोलैनि हांगार जोङो बेखौ बुंनांगोन बिथांमोनहा बिटिआर रेकर्डनि हेंथायै CPIL होबाय गुवाहाटी हाइकर्टआव बेखौ जोङो दुखु मोनदों आरो बेखौनो दिनै दुखु मोननाय फोरमायदों दिनै जों बेखौनो बुंनो हायो जाय दिनैहाय PIL होदों बिथांमोनहा नैबे ओनसोलाव गोजोन थासारिखौ लुगैया दा जों दिनै मिथिबाय बै समाव जोंनि ओनसोलाव जेनाखि गोजोन थासारि मोनाखैमोन बा गोजोन थासारि गैयामोन बै समाव बिथांमोननि फाव फान्दायनि गेजेरजोंनो जोंनि नैबे ओनसोलाव बेबायदि गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जे दाङाबाजि जानाय जोङो दिनै मिथिफैबाय बिथांमोननि फाव फान्दायनि गेजेरजोंनो बैबायदि थासारिया जादोंमोन आरो दिनै बे मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों जोंनि नैबे ओनसोलाव मोनसे सान्थि परिबेस फैबायमोन आरो बे सान्थि परिबेसखौ बिथांमोनहा दिनै लुगैयाखै आरो सनितपुर बिश्वनाथनि जाय बिथांमोनहा दिनैहाय बड'लेण्ड हालामाव हाबनो गोसो जादों बिथांमोनहा जोबोद नासयनाय जादों आरो बै गहपुरनि जेनाखि मुंख्लंफोर बिथांमोनहा लाजि फोनांनाय जादों होननानै आं सानो दिनै जोङो हारि हिसाबैनो जोबोद दुखु मोननाय जोङो दिन्थिदों आरो जोङो दुखु मोनदों आरो सोंखारिनो लुबैदों जाय माने 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'नि गासै माहारिफ्रा खौसेथियै ज'यै आरो बर' रायजो राजाया मदद होनायनि गेजेरजों बेसेबांबा गोलाव आन्दालन खालामखांनायनि उनाव मोनसे गोरोबथा जोङो खालामनो हाबायमोन बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बे गोरोबथानि गेजेरजों जोंनि गेजेराव माखासे जाय BSCआव सौफैयाखैमोन BTCआव सौफैयाखैमोन जे बिटिआरआव गोहोखौ लाबोनो हादोंमोन जायगा फेहेरनायनि बाथ्रा लाबोनो हादोंमोन बड'लेण्डनि बायजोनि बर'फोरनि थाखायबो सुबिदा जों लाबोनो हादोंमोन आरो बिनि गेजेरजों जोंनि माने आगोलनि जे थासारि माने गोजोन गैयै थासारि बे गोजोन गैयै थासारिया जोबनायनि उनाव जोङो बिटिआर माने जानाय लोगो लोगो जोंनि गेजेराव गोजोन थासारिया सौफैदोंमोन जों बेखौ बयबो मिथिगौ दा बेखौ माने माखासे जाय बर'निनो माखासे माने दैदेनगिरि मावखांलांनायफोर बिथांमोना माने गावसिनि राजनितिक लाबालाबनि थाखाय राजनितिक गाद्दिनि थाखाय बे माने बिटिआर रेकर्डखौ माने जेबो गैया बेबायदिनो माने भुवा मोनसे फोसावनायनि गेजेरजों बर' रायजो राजाखौ आरो बिटिआरनि माने ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरखौ माने बेले बेजे लाबोनो थाखाय बिथांमोना भुवा फोसावनायनि गेजेरजों आरो आखलावबो बिथांमोना दिनै फैदों माने हाइकर्टआव माने बर'नि गोरोबथाखौ बर' मानसियानो हाइकर्टआव PIL होनाया दिनै पिटिसन होनाया बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जादों दिनै सानसुमा खुंगुरमोन माने एकर्ड खालामनाय BSCखौ रावबो पिटिसन होफेराखैमोन दिनै हाग्रामामोन माने एकर्ड खालामनानै फैनाय BTCखौ माने रावबो माने PIL होफेराखैमोन मानोना जों बै समावबो मिथिगौ BSCआ बर'नि थाखाय थोजासे नङा BTCआबो बर'नि थाखाय थोजासे नङा नाथाय सम आरो थासारिया नारसिनदों एकर्ड खालामनो बिनि थाखाय खालामनो गोनां जादों दिनैबो सम आरो थासारिया बर'फोरखौ नारसिनदों एकर्ड खालामनो थाखाय बिनि थाखाय दिनै नोंगौ थोजासे जानो हाया जानो हागौ नाथाय बिटिआरनि गेजेरजों जोंहा माने गोबां आरो BTCआव मोनै बिटिआरआव मोनै जोङो बेखौ मोनफुंनो हाबाय दिनै दा बेनिखायनो जोङो दुखु फोरमायदों आरो बिथांमोनखौ जोङो माने हारिनि मोनसे माने मा होनो बेखौ एकदम हांगार होननानै जों दिनै बुंनांगोन जोलैनि हांगार होननानै जों बुंनांगोन दिनै बिथांमोनखौ जे सानसुमा खुंगुरमोननि दैदेननायावनो खाम्फा माने बरगयारिमोननि दैदेननायावनो दिनै चन्दन ब्रह्ममोननि दैदेननायावनो बे दिनै जादों दिननाथमोन बायदिया दिनै बेयाव थाफानो नाङामोन जोङो लुबैदों आरो जों मिथिदों दा माखासे मानसिफोरखौ फाव फान्दायनानै सिगनेसार लांनानै दिनै माने थगायनानै खैसाराव खोख्लैदों गोसो गैयामोन माखासे मानसिया बे PILआव सिगनेसार होनो बेखौ जों मिथिदों दा माखासे बुद्धिबान मानसिफ्रा जायफ्रा राजनितिकनि प्रलोभन माने लाबाय थाग्रा आरो राजनितिकनि खैसारि खालामबाय थाग्रा बिथांमोना बे खामानिखौ मावदों होननानै जों दिनै मिथिदों जों नुয়ে মানে নিজৰ ৰাজনীতিক লাভালাভৰ কাৰণে আমাৰ যি 2020 মানে একৰ্ড হোৱা যে মানে বিটিআৰ একৰ্ড এইটো নাকচ কৰি ইহঁতে মানে হাইকোৰ্টত PIL দিছে পিটিশন দিছে এইটো আমি মানে কেতিয়াও বড়ো সমাজ হিচাপে আমি এইটো গ্ৰহণ নকৰোঁ এইটো আমাৰ কাৰণে গ্ৰহণযোগ্য নহয় আমি প্ৰটেষ্ট কৰিছোঁ আমি যিসকলে এই কামবোৰ যি মানে গিননীয়া কাম এই কামবোৰ কৰিছে ইহঁতৰ মানে আমি পুতলাটো জ্বলিছোঁ আৰু যি
মানে পিটিশ্যন পেপাৰ এইটো আমি কেতিয়াও মানি নলওঁ এইটো আমি জ্বলাই দিছোঁ এইটো বড়ো সমাজ হিচাপে আমি কেতিয়াও এইটো নিবিচাৰে কাৰ কাৰ পুতলা জ্বলোৱা হৈছে আজি আজি চন্দন ব্ৰহ্ম আৰু চানচুমা কুংগুৰ কাম্পা বৰগোহাঞি লগতে হিতেশ আৰু বহুত আছিলে ইহঁতক মানে টোটেল 95 জন ইহঁতে আছে বড়ো সমাজৰ মানে এণ্টি বুলি আমি ভাবোঁ ইহঁতৰ মুচুকাটো আমি আজি মানে জ্বলাই দিছোঁ